गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय शान्तिपुर निज्ला इक' टुरिजम पिकनिक स्पटखौ 17 दिसेम्बर 2022 बेखेवनो थियारि जाबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सारि सारि बैग्रि बारिजों बुंफबनाय जिरि जिरि निज्ला दैसा बोहैनाय समायना मिथिंगाजों बुंफबनाय निज्ला इक' टुरिजम पिकनिक स्पटखौ दिसेम्बर दाननि 17 खालारखालि बेखेवनो थियारि जाबाय। खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला बेखेवनाय हाबाफारिखालि मोनसे देंखो मोनाबिलि हाबाफारिबो लानाय जादों। बे हारिमु मोनाबिलियाव बाहागो लाना देंखो मोनाबिलिखौ समाय होफैगोन देंखोगिरि नयन बरगयारी, एलिसा बर' आरो गोबां मेथाइ रोजाबगिरि मोसाखावगिरि बिथांमोना। हाग्रामा महिलारनि BPF दोलोनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। गोजौ थाखोआव थानाय BPFनि दैदेनगिरिफ्रा गावजों गावनो गुलुं गुजुं जानायनि थाखाय दिनै BPFनि सोद्रोमाफ्रा सा 40निबो बांसिन इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों आखाइ हमफैदों। दिनै देबरगाव ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सिङाव थानाय इट्स मालिगाव महनपुर प्राइमारियाव थानाय गासै 40निबो बांसिन BPF दोलोआव थानानै गोबाव समनिफ्रायनो हाबा मावबोनाय बिथांमोना जयै फैनानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै बुददेब मुसाहारि, चेयारमेन TCLCC क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेतारि सुरज मुसाहारि, देबरगाव ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिजिर बसुमतारिमोननि नुजाथिनायाव जगदान जाफैयो। मंख्लंबनि फोथार गहपुरसिम सिमाखौ थि खालामलायनानैसो BTR गोरोबथाखौ खालामनाय जादों होनना बुंदों कनेन्द्र बसुमतारिया। सोनाब बिसनाथ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 19थि बोसोरसेलिया जथुम्माया साननैनि मेहेरगोनां हाबाफोरजों सोलायखाथिनि माइनावपुर बड' गुदि फरायसालि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंजायो। बेनिनो गेवलां मेलखौ मासि लानानै दैदेनो सोनाब बिसनाथ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुर्सि मार्टिन बसुमतारिया। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरेप्सनि गाहाय नेतारि मानगोनां मुर्सि कनेन्द्र बसुमतारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा सोनाब बिसनाथ दख'रा एफसिखौ दिनै 17 बोसोरसिम जोथोन लाबोनायनि थाखाय ओनसोलनि बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरो। बिथाङा बडलेण्ड आरो आसाम नाङैनो आथिखाल बर' समाजाव सोलिनाय थासारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै BTR गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायावबो गुवारै बिबुंथि लाखियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। राजखान्थिनि गेदेर खौरां। बनसुनि बारग' बुंथिगिरि लोगोसे RK लाइभ खौरांनि बिगोमा रुंगल बर'आ इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय। बनसुनि बारग' बुंथिगिरि बिथां रुंगल बर'आ मैया क'क्राझारनि मिरु इउपिपिएल मावख'आव इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोर फारियै फैला जे बरगयारी, राजकुमार नार्जारी आरो BTRनि डक्टर नीलुत स्वरगियारिनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जइन जायो। इउपिपिएल दोलोआव जइन जानाय रुंगल बर' बिथांखौ आर'नाइ आरो इउपिपिएल दोलोनि माफ्लाजों दुंब्रुदै बरायना लायो। आलादा बडलेण्डनि सिमांखौ बर' रायजो राजाफ्रा दोनथ'बाय। बे बाराव बडलेण्ड नंला। बुरलुंबुथुरनि साहा फैलाव ओनसोलखौ लाना दुवार ओनसोल रायजोखौ भारत सोरखारा होआबा इन्टारनेशनेल कर्टआव केस थिसनगोन होनना गोख्रों बेरफ्रोमसार बिबुंथि होदों पारमिनास नार्जारी बिथाङा। BTRआव दथि फारलायनि गोहोआ गैया जाबाय, जायनि थाखाय दा बर'नि मोनखानाय गोहोआ गोमालांनो हमबाय। जोंनि दैदेनगिरिफ्रा मालायनि आथिं हमनासो गावनि रायजोखौ बान्दा बायदि फसंना सालायगासिनो दङ होनना बिथां पारमिनास नार्जारीया बुंदों, जायनि थाखाय बिथाङा दुवार ओनसोल रायजो नांगौ होनना गोख्रोङै दाबि दैखांदों। जोबोद दुखुनि खौरां। मंगलसिं नार्जारीया रुंसारि जाबाय। बडलेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारीया बे बुहुमनिफ्राय जों बयखौबो नागारलांबाय। मख'नो गोनांदि मंगलसिं नार्जारीखौ प्रेसार स्ट्रक जानायनि उनाव बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङमोन, नाथाय बिथाङा मैया रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायखौ बर' हारिया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। भारतनि मानगोनां हादरगिरिया नयनमणि सइकियानो अर्जुन बान्थाखौ गथायबाय। कमनवेल्थ गेम्सआव सनानि मेडेल देरहानो हानाय नयनमणि सइकियानो हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ अर्जुन बान्था 2022खौ गथायबाय। मख'नो गोनांदि नयनमणि सइकिया आसामनि गेलेगिरि। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देकानि खौरांगिरि मेल। खौरां मेलनि गेजेरजों भट होनो बैसो जानाय फरायसाफोरनि थाखाय गोदानै मुं रेजिस्ट्रेसन खालामनाया सोलिगासिनो दङ होनना DC बिथाङा बुंदों। लोगोसे फरायसाफ्रा जायफोर 18 बोसोर जाबाय बिसोर रेजिस्ट्रेसन खालामनो हासिगोन।